ओमफ्राय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहोना लागोनाय जायो। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाख्लै जे आं मानसि गोदान नायनानै भिडिअ बानायदोंमोन बे राजानिनो ओंखाम जानो लेंदों आरो दिनैयो। ओमफ्राय मानसि गोदान मोनदों नालाय खुसिजों जाहोनो लेंदों आरो मानसिफोरखौ ओंखाम जाहोनो नागिरदों। ओमफ्राय बेयावनो थांनो नागिरदों आरोना आङो। थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो। थौदो होमबा लोगोफोर थांनोसै। माइना इमान दुनिया खोथा खिन्थुसासुन नै जों थांनो नागिरबाय आरो दायो। ओमफ्राय नै बायदेवखौ नायदो आरो सेन्देला बेलेग बेलेग गानगोन जि मानसिफोर थांनो ओंखारनानै सेन्देलखौनो बेलेग बेलेगसो गानबाय आरो बायदेवा जि मिनिथावखा। फटा उठावा लगा मार पेट मान लागे जा मिनिथावखा बायदेवमोनहा फटक साफायगोनानै आराम थाबावलायो आरो नै जोंहा फिसालायाबो आ होनबावलायबावोसो दाना हारसाला रोंबावो दाना। दायो सफैबाय आरोना जोङो। ओमफ्राय जिरायनानै दङ नै राजा फिसाखौ बानगासिनो। नै दायो ओंखाम जानोसै ओंखाम रानबाय आरो नै न' सिंखै एसे खोमसि नुदों लोगोफोर। नै बायदेवमोनाबो जिरायबाय आरो ओमफ्राय जानोसै आरो दायो जाना नै जाखांना फैबाय जोंहा। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय।